Logofor, good morning, happy Magani, kasihni simba, angni gaham haमलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै बेलागुर सावनाय ओमफ्राय गासैबो माने रायजो राजा माने ज' खेबसेनो माने बेलागुर सावो आरोना जोंनिया ओमफ्राय दायो आङो बेयावनो थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांदो आं देखायलांबाय थानोसै। Guys, nay bisa saha saवबाय bisa बानायनानै सावबाय नै guys नैबे जोंहानि आरोना बारिया नैबे ओमफ्राय नै नांजाबखानाय मन्दिर नांजाबखानाय जोंहानिया guys wah मोसानाय जेरै तेनेसो दुगैदां guys गोजांनायालाय दै गुसुदोनो होदो दुगैनाया लागाव रावबो सिखाराखै नामा गाइसमोन आं सिखारनानै सिला सिबबायहाय हरसे उन्दुनोनो हाखादिया एकदम बेलागुर नेनायफोरा मेथाइ दामनानै मोसाबाय थाबाय हरसे मोसाखादो बेलागुर नेग्राफोरा लोगोफोर माबायदि सिबगोनथाय लामाखौ दा टर्च होना सिबनांसिगोन नै नायदो नुखाया माने एक्से गारि दङ टर्च होनानैसो माबानांसिगोन जा खोमसिखो माने लोगोफोर जा खोमसिखा नै दाउखा सिला नुनो मोनानो आरोना इदि सिला सिबनायफोरखौ दुगैनायफोरखौ बिदिबाथाय मा जायो होनदोंमोनथाय आंबो बारा बावगारलांबाय बारा आंबो गोसोआव गैलायलांला मा जायो होनदोंमोनथाय दाउखा सिला नुनो मोना होननानै बुंदोंमोन आरो गोदोनिखौनो आङो दा सिखायफिनदों माने गोदो गोदायनिखौनो माने सिखायफिनबाय आरोना नै खोमसिथार बिराद खोमसि माने थ' सुइसो सिला सिबनांसिगोन लामाया नैखिजाय गाइस नैखिजाय गिलायलायबाय आंबो हारसिंनो